लोगोफोर नोंथांमोना दहाय फुङाव होनाय शर्ट भिडिअ नुखाबाय जानांगो माने आङो मा होनो जोंहा मादेरा फुङावनो बेखौ खाना लाबोदोंमोन ओंखायनो दहायबो एसे देखायनाय जाय माने आङो भिडिअ होआ सानदोंमोन ओमफ्राय संनाय जानानै भिडिअखौ होनो लुगैबाय आरो लोगोफोर अन संगोनखाय ओंखायनो नोंथांमोननो देखायनाय जाबाय ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे आरो मा खालामदों आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा नुनो मोनगोन जाखांनानै आरो मा खालामनायखौ किप वाचिं लोगोफोर नै खांख्राइ बाबाया जावना लाबोनाय ओमफ्राय लोगोफोर दहाय फुङाव मोनसे भिडिअ आपलोड होदोंमोन ना मेथ'खा बिबारनि स' माने बे मेथ'खा बिबारजों संनोसै जाहा ओमफ्राय दा इखौ साफा खालामगोन आरो बेजों दायो लोगोफोर नै मैगंआ गोदौगासिनो इनिफ्राय खान्थाल बेगर होबाय मेथ'खा बिबारखौ रहायगासिनो इनिफ्राय नै फिथा गुन्दैया बोथोरनि खेबसे जानांगोलै लोगोफोर दा नै गोदौगासिनो जोंहा मेथ'खा बिबारा पुरा गुफुर जादों नैया बरिया गोथावनो इनिफ्राय नै खांख्राइया मासे गोलैगोन खोमा होखाबाय एसे पाक जानो दसे उनाव दैखांसै आरो दिनैनि नुबा टेस्ट हाय लोगोफोर दायो ओंखामखौ जानोसै नोंथांमोननो एसे देखायसै जानायखौ लोगोफोर बेनो जाबाय नैया रेडि खालामबाय आङो जि आथा जादों दिनै बेनो खांख्रायखौनो होबाय आयु मोनदोंना मोनाखै हेलौ लोगोफोर दायो आं नैया माने नखरसे बाजि लानो फिथा देनो थांगासिनो मानो होनब्ला आइया बाजिबाय लोगोफोर दा समा मोनाद्रायाखै आरो आजिखालि 7 बाजिसो मोनायो नालाय नै दा लोगोफोर सफैबाय होनबाय माबा मानसि दङना गैया बोरमाया गांखो जागासिनो मालाय सेथ्लायावनो नै देगासिनो हारसिंनो लोगोफोर नै पेले पिज्जा आयु जोंहाथ' बोरमाबो गैजा रोङा जि समायनाखानि आइ मासेयाबो मानसि दंना गैया इसालाय रावबो गैया जों कट सोरखिखौ दिहुनना गालांनो देगासिनो जोंहा मादारा हारसिंनो दा बावसो फैदों गोबाव जाथारबायमोन लोगोफोर बैसागुआव जानायनि फिथाखौ माने एसे नै लोगोफोर आङो दा देबायबो दं आरो भिडिअबो बानायगासिनो दङ नैया दा सालिगासिनो दङ नैया बिराद गोलोमबाय गोलोमथारबाय जासिगोन ना जदों लोगोफोरनिया बिराद गोलोमथारबाय सालिगमानि नै आयो एफा गरम नाङोना उल्टाबो देनो हायो लांना जागोन आङो देखांबाय लोगोफोरनिया लांनोसै दा नालेंखर दानगासिनो नैया दा माने फिथा बानायगोन नालाय हनै जोंहा मादारा खस्थामसो जोंहा फिथाखौ सावनो थाखाय रेडि जाबाय नै ओमफ्राय दालायाव माने एसेबां लाबाय ओमफ्राय आं नारेंखल रुखिदोंमोन नै दा मिक्स खालामसै आरो संख्रि एसे होदलादों नैया
बेनिफ्राय लोगोफोर बेबायदिनो दै साथि साथि होबाय थानाङो जाहाथे मोजाङै अरजोबो गेजेर गेजेर आरो ओरै मिक्स खालामखांनायनि उनाव नै दा लोगोफोर सान्द्रिजों माने सालिबाय इखो दैजों माबाखांनायनि उनाव गथा गथा जायोना लोगोफोर बेबायदि माने हिस्रि गोबायाव माने फिथाखौ माने बानायगोन आरो जोंहा दा बेयाव माने फिथा गुन्दैखौ माने बेयाव होसिगोन होनानै बेनि उनाव नारेंखलखौ इदिनो होगोन आरो नायलांबा नुगोन नोंथांमोना लोगोफोर बे फिथा बानायनायाव माने मिक्स माइरं होदों माइब्राबो होदों आरो ओंखाम जानाय माइरं बेनिफ्राय आरो जोसाबो होब्लादों आरो जाबाय लोगोफोरनि दा बेखौ खावदों ओमफ्राय लोगोफोरनिया माने बेखौ लिथेना होबाय भाब थाङिजासे माने बे माइब्रा माइरं माइब्रा ओंखाम सालामनाय बेनिफ्राय जौ बानायनायजों सेम आरो आलु मेगि सोरबा ओंखाम जानाया जागोन जायो फिथाखौ जागोन आरो बे दायोहा लोगोफोर फिथाया जाबाय माने निया आइया दैखांना लाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायबा नुगोन गेजेर माने बोरैबा जानाय माने बाबायाथ' एरनानै होदोंमोन आरो मोनै समावहा बिदि लदा द्रा जाना थाबाय आरो बेनिफ्राय फिथाइनिया बरिया जाबाय दा दा लोगोफोरनिया हिस्ट्रिखौ बोखारबाय बेनिफ्राय दा बेखौ जोङो जानो थाखाय रेडि आरो माने जाजोबनोथ' हानाय नङा दिनै जाजोबनो जाखाले ओंखामबो जाना लाबाय ओंखायनो दा बेखौ माने हानोसै आरो सेखाजोंहा जोंहा आइया हानो नागिरदों दायो लोगोफोर जा गेदेर गेदेरखा नै सिथासेयावनो माने मोनथाम जाखादों आरो मोनथाम ना मोनब्रै माने जि गिदिर गिदिरखा आरो उदै बुंखानाय नै मालाय संग्राया जाना नायग्रोबाय गोथावनो लोगोफोर दायो आं नै फिथाखौ जागासिनो एक्सुवेलि आं जालिया सानदोंमोन मानो होनब्ला आं ओंखाम जाखांबायमोन आरो थेवबो बोरै जाथारदों होननानै टेस्टखौ नायबाय ओमफ्राय लोगोफोर बिराद गोथाव जादों फिथाया माने नारेंखलबो होदों नालाय मोदोमनो नारेंखला भरा जाबा बांसिन मोजां जायो एसे माने थाइसे होदों आरो नारेंखलखौ गाबोन बांसिन गोथाव जागोनबा दा हर बेसेबां जानो हानाय नंला स' लोगोफोर खेबसेनो माने जयैनो बुरजा संखाबाय आरो बारा बेखौ बास जाननाल' दोननांगौ बेनिफ्राय अरखौ नायनांगौ आरो गेजेर गेजेर मोन्दों मोनाखै चेक खालामना नायनांगौ होमबानो जाबाय आरो माने थाब नांलिया आरो थाइसे थाइसे खाबाय थानाय प्रसेस गोबाव जायो नालाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायनानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो दायोहाय लोगोफोर आं बेखौ जाना उन्दुहोलांसै आरो